Jaga tarzuli ini. Gimana beda? Ajal kau? लोगोफोर बयनिसिमबो आरोना दा आंनि मोनसे फेक भिडिअ माने आपल'ड होगासिनो ना मानसिया एआइ नि आपसों आरोना ओमफ्राय खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा मबाइल भिडिअफोरावहाय सोरनिबा निउस रादाबफोरनि गेजेरजों बा इउटुब चेनेलनि गेजेरजों नुखाबायबो जानो हागौ बे मोनसे भिडिअखौहाय आंबो फेसबुकाव नुदोंमोन आरोना लोगोफोर फेसबुकनिफ्राय नुनानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामनो होनना सानदों दायो आं बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानि डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंनि लोगोफोर नोंथांमोनहा जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर भिडिअ नायलांदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांखाबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर बे समाव फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोननै भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांना होग्रोनि बेनि उनावहाय फंनैसो बाथ्राखौ आं शेयार खालामगोन गिबियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांग्रोदो आरोना लोगोफोर तीन बार एक बार तीन बार Jaga tarzuli ini. Jaga tarzuli ini. Gimana beda? A few moments later. लोगोफोर बयनिसिमबो आरोना दा आंनि मोनसे फेक भिडिअ माने आपल'ड होगासिनो ना मानसिया एआइ नि आपसों आरोना ओमफ्रायहाय मैयाबोहाय बे सिगांनि थांखांनायनि जेनेबा आंनि 2 इयार्स जाखांबाय बे माने बे फट'खौहाय मैया रिआपल'ड खालामफिनदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेखौ ओरैबायदिबो रायहरखादोंमोन ओमफ्राय डिलिट खालामनानै सेस आंखौहाय ब्लक खालामना दोनबाय आरोना बे मानसियाहाय ओमफ्रायहाय जेनेबा वाट्सएप ग्रुपफ्रावबो आंखौ दा जि माने भाइरेल खालामगासिनो आरोना मानसिफ्राहाय नङा गारानो दा रियेल आरो फेकआथ' माबायदि सिनायखायोना नायनायावनो आंथ' नङानो ना जेनेबा बेखौ आं बोरै एक्सेप्ट खालामना लानो नङा होमबा ना बे फेक भिडिअखौहाय जेनेबा माने शेयार खालामगासिनो नङा गारानो जेनेबा बे नंखाथारानो बे एआइ नि आपसों बानायनायखौ आं जेनेबा आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन आरोना जेनेबा बेलेगाथ' रियेल जाबाय जेनेबा आंनि लोगोआनो दा इनि जागासिनो नालाय जेनेबा बेनाथ' रियेलानो जाबाय र' बेखौ आं एक्सेप्ट खालामना लाबाय हा बेनाथ' जेनेबा गावनि बयफ्रेन्डआनो आपल'ड होना लाबाय सानैनि गेजेराव बोरैबा जाफ्लांबायबो जानो हागौ ओमफ्राय जेनेबा आंखौहाय बेबायदि एआइ नि आपसोंहाय खालामनानै जेनेबा आंखौ मानो बेबायदि ब्लेकमेल खालामनांगौ आरोना नांगौबा आं केस होगोन आं बे मानसियाबो अबेनि आरो बिसोरोहाय ग्रुपाव मोनबैसे बड'लेण्ड फाइटार ना मा ग्रुप बेनिफ्राय मोनदों आरोना आंनो सेस नाम्बार र'ज आं दानो होननानै देखायगोन दा शेयार खालामगासिनो फेसबुकाव नायथाव जे आंनो मानसिफ्राथ' माबायदि हरगासिनो बाबा बेथ' नंखायानो जुदि आं बे फेक भिडिअखौहाय आं एक्सेप्ट खालामना लानो हागोन नामा बेवहाय अबेनिफ्राय बड'लेण्ड फाइटार ग्रुप बेखौ आंनो माने माखासे मानसिफ्रा माने स्क्रिनशट मारिनानै हरदों आरोना आंथ' बिहरबाय थाखायो सोरनिफ्राय मोनदों एबा जेनेबा बे भिडिअआ अबेयाव आरो सोरजों जादों बेखौबो आंनो प्रुफ नांजोबगौ जुदि बे भिडिअखौ आपल'ड होनो हादोंबा ना जुदि अबाव जादों आरो सोर जादों बेखौबोथ' प्रुफ होनो हानांगोन ना जुदि बे भिडिअआ फेकआनोखा जुदि आं बेखौ एक्सेप्ट खालामनानै आं बोरै लागोन दे जेनेबा ना ओमफ्राय बिसोर शेयार खालामग्रोलायदों बिनि नामाहाय नै जेनेबा सुबुंसा बसुमतारी खोमा नै स' आं बिनि नाम्बारखौबो आं स्क्रिनशटआव होखागोन आरो मानसिया अबेनि मानसिया उदालगुरि ना माने आं बुंनो हाला जेनेबा माबायाव दङ आरोना लाइभ लकेसनाव दङ जेनेबा जा भिडिअखौ बे नङानो ना फेक भिडिअ ना बेखौ जेसेबां मानसि शेयार खालामगासिनो ना आं बेखौ गासैखौबो हमजोबगोन जुदि दसे भिडिअआहाय दसेनि गेजेरावहाय डिलिट जायाबा आरोना नंजां माजां मानसिया बेबायदि खननै खनथाम फानजाबाय थाया मिथिबाय जुदि आंनि लोगोआनो जेनेबा दा गाव बयफ्रेन्ड सानैनि गेजेरावहाय दावराव दावसि जाबाय जेनेबा बेयो रियेल आं बेखौ मानिबाय आरोना एक्सेप्ट खालामबाय जुदि आंना बे जुदि रियेलानो नङा जुदि फेक भिडिअ बिदि एआइ नि आपसों खालामनानै मालायखौ ब्लेकमेल खालामनानै मा इसेबां
मानो मोजां मोनोब्रा नोंसोरो साननांगौब्रा मालायनि लाइफखौ माने हागौमानि मानसिखौ माने गाज्रि लाइनाव लांनाय बेल' आरोना नोंसोरथ' साना माब्लाबाबो ओरैबायदि मोजां लाइनाव माबायदि लाबोफिननो हागोन बेखौथ' साना माने हागौमानि गाज्रि लाइनाव लांनो बेबायदि आरोना मानसिफोरनि साननाय आरो नामथ' लाथ'ला आङो जाखिनि आरो जों दा बहा दङ बेखौ मानसिफ्रा माने गोबां मानसियानो बुंखायो आरो आंनो भिडिअ बानायनानै हगारबाय थाखायो आरो जोंखौ मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो सानदों जे जोंखौ गुवाहाटि एरियायाव दं जों गुवाहाटियाव गाहाय दङ दायो रङियानि खाथि जायो जेनेबा ओरैजाय गुवाहाटि ओरैजाय रङिया जेनेबा जों गेजेरावसो दङ बेबो सखि गेटआव आरो नोंसोर जुदि बेबायदि सानदोंमोना जोंनि थानाय जायगाया माबायदि जों न'नि खासो जेनेबा बेवहाय जेबो सेंग्राफ्रानो फैनोनो एल'ट गैया जुदि नोंसोरहाय बेफोरबायदि इसेबां गाज्रि सानदोंबाना जुदि बेयाव जानानैहाय बेबायदि एआइनि आबसुं बानायनानैहाय आंबो जेनेबा ब्लेकमेल खालामदों ना नोंसोर नायफैनोबो हागोन आरोना माबायदि मावदों जेनेबा जों बेफोरबायदि थाफैदों ना मादों फैनानै नायफ्लायो अब्लासो नोंसोर प्रुफ नुगोन ना स' लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला नुबाय आरोना लोगोफोर बे भिडिअनि क्लिपखौहाय जिहेतु गिबियाव होनाय भिडिअनि क्लिपा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमब्ला बिथांमोना दि मा संसारनि नेमखान्थिखौबो बिथांमोना बुजियासै आरोना लोगोफोर लोंनानै जानानै गावसोरनो इन्जय खालामनानै गावसोरनो माबायदि खाफालावहाय सिन्दुर फोनदों आरोना लोगोफोर नङा होमब्ला रुमावहायनो थानानै गावसोरनो ज'नो बेफोरबायदि माने इन्जय खालामलांनायनि समावनो बेफोरबायदि खाफालावहाय सिन्दुरनि फोथा फोननाय बिसोरो संसारनि नेमखान्थिफोरखौबो बुजियासै नोंथांमोना बिथांमोननि बागै मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामनो जाबाय जोंनि समाजनि जोंनि हारिनि मान सन्माना दिनैनि दिनावहाय बेफोरबायदिसो माने नेमखान्थिखौबो बावगारलांबाय आरोना लोगोफोर दानि जुगनि मानसिफ्रा थ' जियानो जा आरो लोगोफोर बे नेक्स्ट भिडिअआवहाय जिहेतु होदोंमोन आं दुम्फे गालि होनाय सिस्टारनि जिहेतु साननैसो सिगाङावहाय नोंथांमोना अलरेडि फेसबुकआवहाय नुबोगासिनो दं जानो हागौ बिथाङा जे बुंदों दुम्फे गालि सिस्टाराहाय जिहेतु बे साननैसो सिगाङावहाय जिहेतु भाइरेल जाबाय थानाय बिथांनि बे आंनि रियेल भिडिअ नङा एआइनि जुग मानसिफ्रा एआइनि माबा खालामनानै बेफोरबायदि भिडिअ पस्ट खालामनानै इडिट खालामनानै पस्ट खालामना होदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर जुगनि आथिखालनि जुगनि मानसिफ्रा इसेल' गोरोन्थिखौ मोननांगौ अब्लानो गासैखौबो चान्स लायो आरोना लोगोफोर ओंखायनो जायफोरानोखि जोंनि बर' लाइमोन सिख्ला सेंग्रा आं नोंथांमोनखौ गोबांखौनो बुंदों मोनसे गोरोन्थिखौ नोंथांमोना माने माब्लाबाबो खालामनो साननो नाङा आरो सानखानो नाङा नोंथांमोना दे ओरैबायदि भिउसनि थाखायनो जेनेबा फेमास जानो थाखायनो नोंसोर गुसुं गाननाय ड्रेसफोरखौहाय बांसिन खालामो नालाय बेफोरनि थाखायनो बिथांमोना बेफोरबायदि एआइनि जुगखौ लानानैहाय गोबाङानो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव मावनो बांसिन खाबु मोनो आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा बांसिनै जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रानो बेफोरबायदि माने गुसुं माने उथुमाय नुजानाय आदि मद नुजानाय बेफोरबायदि ड्रेसखौ गाननानै बांसिनानो रिल्स भिडिअ खालामो गावसोरनि भाइरेलखौ गावसोरनि भिउसखौ लुबैनायनि थाखायनो आरोना लोगोफोर बेफोरनि जुगनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो बेफोरबायदि एआइनि जुगखौ बाहायनानै बेफोरबायदि खालामनो थाखाय बबे सैथो बबे नंखाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा आरो जोबथानायाव आरो आं बांद्राय नोंथांमोननि सेरावहाय बुंनानै भिडिअखौ फोलावनो होननानै सानाखै बे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय जुदि लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय